खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बानलुनि आबाद आं दिन्थिनो लाबोदों। बेनो जाबाय गहपुरनि मोनसे बियो फिसा बानलु मोनसे खेथि बानायना दोनदों। बेथ' जेबो नङा, बिसोरो बे जायगायाव 10 बिगा 12 बिगा सोरबा 50 बिगा बेबायदि बानलु किंसिलि गायनानैहाय बिसोरो अरुणाचल, सोरबाथ' गोजान गोजान जायगायाव साप्लाय हरो, सोरबाथ' दस्रा कान्ट्रियाव एक्सपर्टबो खालामहरबावोनो। दा बिथांमोननिखौ नायना लानि, नै बिथांनाव सोंनि माब्रै माब्रै गाया, माब्रै खालामा। एसे खोन्थादो। खस्थ' दं, गायनानैल' जाया, सोब बुस्थुखौनो आबदार खालामनांगौ, हासार होनांगौ, दै होनांगौ टाइम मथे। किंसिलि गायनो होनबाथाय फैसाखौल' नङा आरोना, बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो फैसा मोनो। दा नै बिथाङा मा फोसाबदों, आरो नै बिसोर गोरलै गोरलै दंबावो, एसे खाथाबना होदों। बेखौ मा रोखोमै दिरुंखौ मानो होदों होनब्ला बे दालाया ओरै लावबाथाय गोलाव जालाङो दा, ओमफ्राय बार बारबाथाय ओरै लंहेनानै बायनो नागिरो। ओंखायनो दिरुं होनांगौ आरो होलेनानै थानो थाखाय। बे सापर्ट आरो दिरुङा बिसोरनि ब्रान्सनि सापर्ट। जाहाथे जेन बे दालायफोरा बांद्राय गेलेमलांलाबाया आरोखि, होमबाना खानायावबो इजि जाबाय। नै फिथाइफोरखौ गोरलैयै मोनहरबाय ओरैजाय। बिथांमोननि बे किंसिलिल' नङा, माबाबो दङ, जोगोनार बागानबो दङ, जोगोनार बिजौ गासिबो बेफोरो अरुणाचल साप्लाय थांजोबो। बिराद दाम। केजि बेसेबां होनदों दायो किंसिलिया, बानलु राजाया? बिदिनो 700-800नि गेजेराव खोमा। ओमफ्राय जोगोनार गिबि गायनायफोरा आरो। फिसाजोआ गावखौ खेबनो दोनगासिनो, नै आखाइयाव खावलायाव स्टिकार होनानै लागासिनो। आं नोंसिनो माबाखौबो देखायगोन, बिसिना जोगोनार बिजौबो गायनानै दोनदों फिसानो मोनसे, बेखौबो देखायगोन आङो। किंसिलिखौ नै बेबायदि खुन्थिया थंनै होनानै बेबायदि दिरुंखौहाय खाजाबनानै होनाय जायो आरो ब्रान्स प्रटेक्सननि थाखाय। बिमायंखौ मायदि एदावहैबाय थादों नै। न'आवनो बिसिना न'आवनो अर्गेनिक, नै बान्दा कबिनि समाव बान्दा कबि जाखांबाय, नै दाबो एसे एनै दङ। बान्दा कबि माने बर'निथ' मा होनोथाय, कफि थोबनाय ना कफि होनो, जायखिजाया। ओमफ्राय बिस्रा नै इदि टमेट'बो अर्गेनिक, ओरैनो गावस्रा न'आव जानो आन्था गायनानै दोननायनि दङ। खानानै जाबाय अनेक, गैलानो आरो दायो। दानिया होमबा थुदो, आं नोंसिनो माबाखौ देखायहैनि, जोगोनार बागान बिसिना स्पेसियेलि माबायदियै बिसोरो गायदों आं दिन्थिहैनि। नै टमेट', न'आवनो जानो थाखाय अर्गेनिक, नै बेयाव गायदों। माखासे सबाय बिमा, खुमब्रा दङ। बे टमेट'फ्राथ' हारसिं रज'नायनिसो आरो, बे टमेट' गोरलै। नैबावबो दङ केपसिकाम, पेपार। बेबायदिनो बिसोरो बाल्थिङाव हासार कक'पिट, बेखौ कक'पिटआवसो गायदों दै, नै कक'पिट होनानै गायदों। ओमफ्राय नै फिथाइया बिराद मोजां जादों, हेल्दिनो। ओमफ्राय दासो थायहांगासिनोबो दङ नै फिसा फिसानो। ओमफ्राय बिसिना नै गंगार दुनियाखौबो मालाबा समाव अखा बांखा खाहैनो दिगदार जायो नालाय, बोनो गायनानै दोनदों। बेयाव दङ टमेट' गोरलैबो दं, किंसिलि दं। सिगाङाव बेयाव बिसोरो नैबेयाव बे दिरुं हेबनायावहाय अदासि केरेलाबो बिराद गायनानै जाखांबाय। दानिया थौदो जों थांदिनि जोगोनार बागानाव। नै बेयाव बेरा दुमदिंजोबनानै दोनदों, बेनो जोगोनार बागाना। इसिनि जोगोनार खेथिया बारा गुवार नङा। बेखौ स्पेसियेलि बे आंनि खिबुनजों जेसेबां दं गासिबो जोगोनार बिजौ, बेखौ स्पेसियेलि जोगोनार बिजौनि थाखायसो खेथि खालामनाय जादों आरो, फिथाइनि थाखाय नङा दै, बिजौनि थाखायसो। बिजौफ्रा गासिबो अरुणाचल साप्लाय जाजोबो। ओमफ्राय बेखौहाय नै बेफोरो दा खाजानाय जाहांजोब्बाय आरो बिजौ फुरा, माने बेयाव ओरैनो मुलिथ' इसिबां बेबायदि होनाय जाया, माथ्र एम्फौनि थाखायल' एसे होनाय जायो आरो। ओमफ्राय अर्गेनिकआनो होनजायो,
नायदो बे बिजौखौहाय बिनि जिसिबां नै बिदि बिजौ लावननाय दङ दासो देरहांदों नालाय बेखौ खाजेनहांबाय दालाय बारायनायनि थाखाय दालाय बारायहोनो बिनि बिजौखौ खाजेननाय जासिगोन आरो गाबोन खागोन खाथियावनो बिसिना राजगड़ मार्केट दङ बे राजगड़ बाजारावहाय बिसोरो बे बिजौखौ हास' खेबस'जेननानै लांजेनसिगोन फानहैसिगोन आसामाव बे अरुणाचल खाथियाव खेथि खालामनो बिराद मोजां जाबाय माने अरुणाचल गासिबो अरुणाचलाव साप्लाय जाजोबनायनि थाखायनो बिराद फैसा खामायनो हायो दायो किं चिलियानो होन मैसुं मैद्रु मैला मैगं थाइगं जोगोनार फिथाइ जोगोनार बिजौ बेखौबो थायहोगोनानो आरो माखासे बांद्राय थायहोनाय नङा होमबाबो बिजौनि थाखायसो स्पेसियली खेथि खालामनाय जादों आरो अनेक खेथि खालामो बिसोरो बेफोरथ' जेबोआनो नङा फिसा फिसासो होनजायो आरोखि बिसोरो बिराद गुवार गुवार 10 बिगा 12 बिगा खेथि खालामो बेबायदि बे जेबोआनो नङा होनजायो आरो बिसिना पार्सनेल खेथि बेबायदि अनेक थाबावो नै बैयावबो बिथांमोननि सोरनिथाय आं मिन्थिया खिन्थु बे बागान खाथियावनो हनै सापात खेथि दङ पार्सनेल सापात पार्सनेल बेबो नै सापात बागान दै बेखौबो बिसोरो बङालिफोर लिंहरनानै गसं गसं खाहोयो हाजिरा लागायहोयो ओमफ्राय बेयाव नायनानै बारा गुवार नुवाखै आरो एसे खाथियाव थांबा गुवार नुगौमोन ओमफ्राय नै बेबो दस्रा मालिकनि ओरैनो फिसा जोगोनार बिजौनि थाखाय बेबो बिसोरबो गायनानै दोनदों मानिमुनिखौसो हामजाबाय आं नै मानिमुनि फिसाया नायसाय जि मोजां दङ जायगायाबो बार खोलो खोलो जि मोजां बारदों जि मोजां she wants to come in the camera हो गया तो चलो जों थांदिनि बिदिब्ला अब्ला लोगोफोर भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे जेन आं नोंथांमोननो साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायो दे सापर्ट खालामना होबानो जाबाय शेयारबो खालामनानै हो like and subscribe please subscribe our channel yeah subscribe our channel please दे होमबा लोगोफोर जोबजासे नायनायनि थाखाय हामबायसै बाय बाय